Yes, sorabar gali monaw arena. To gali mona दिनैहाय न' गोदानाव हाबगोन। खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जेव जेव फबारनाय महर लाजिनाफोर दामुगै इनफाय ब्लगफोरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जेंगावखौ बोरैबाबा महरैनो नोंथांमोनखौ आङो इन्ट्र'खौ मारनानै लाग्रोनाय जाबाय आरोना एसे सान्थि मोनदों आङो खेलें खेसेंथारमोन दा बिबै फिसौ लामाथिं ओंखारलांनाय लोगो लोगो आंबो एसे इन्ट्र'खौ मारनानै दोनसै आरोना ओमफ्राय मबाइला कारेन्ट गैयामोन नालाय सुइच अफमोन ओमफ्राय दानिसो 20% जादों अब्लाबो केमेराखौ अन खालामबाय आङो दा कारेन्टआ दंथ'यो हाब हेस जेरावबो बोरमा गाबनाय दाउ गाबनाय मानसि गाबनाय जिबनानो बर्थमान बिदि आरोना आंना लोगोसे रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मोननाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दहाय फुंनिफ्रायनो दुगैखानोसै होनैनो ओंखाम संग्रायाव हाबनायनिफ्राय आं दाबो ओंखारनो मोनाखै फुंनिफ्रायनो आरोना नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामथावथाव मोनदों आङो शेयार खालामनो र' थारमाने सोनाबर स्टार्टिंनिफ्राय फिसालानो सारायाव ओंखाम फुदुंना होबाय आलु बाथोन एसे गुदुं खालामना होबाय मोनायाव ओंखाम जायाखै नालाय बेनिफ्रायनो सुरु फिसाजोनोबो गाइखेरजों ओंखाम होबाय मा खालामखो मा माखो खेमसेनो दालि ओंखाम फोमोनबाय ओमफ्राय नै बेखौ नै जोंहा जया सरकारा एसे रेडि सेडि खालामना होबाय नालाय बिजनिफ्राय लाना फैनाय थास' बारा सनाफोर बेखौ एवबाय आङो नै आइसोर एसे खामसनसैसो नामा ओहो एसे फ्रोम बिदिनो एवगोन आङो ओमफ्राय ओरैबादि बावदोंना आङो दै गुदुंजों सुबा माना होनदोंमोन ना आंना दाख्लै आब'मोन आरो माखासे बिमामोनहा कमेन्टआवहाय दिनै दै गुदुंजों सुनो सानदोंमोन दाना नै बेसेबां अबस्था जानानैसो गोसोखांबाय आरो नाया दै गुदुंजों सुजागौमोन ना होननानै ओरैबादि फालतु थ' मैथा होनानै जागोन नालाय माने उननि खोथासै ओमफ्राय ओरैहाय दङ नै माबा फैदोंमोन ना आलासि फंबाय फैदोंमोन ना लानानै फैदोंमोन जाहैदों मैगं गोथां बिदिनो मुथा एसे आरोना ओमफ्राय बेयाव दङ मिनि थावथाव आरोना फाथो मुथासे दंमोन नालाय ओमफ्राय मान्दे मुथासे दंमोन आरोना ओमफ्राय दाना एसे गाज्रिबो जाबायना गरमाव बोरैबा जायो आजिखालिथ' बाजारनिफ्राय लाबोगौमानि प्लास्टिकआवनो मोनखाबोयो माखासेया ओमफ्राय मोननैबो ज' दं आरोना बेहाय मिन्थावथावनो माथो गारबावनो अननानै लाबोनाय मालाय बिजामादै लाबोनाय माया बासिना हरबाय बेखौबो आं एवबाय आरोना मोनबाय बियो बेनिफ्राय नै कबियाबो दाख्लै जानायनो मामोनहा खावसे एसे दंमोन आरोना बेबो माने गाज्रि जानो हमबाय ओंखायनो बेखौबो उफाय गैया एवगोन फिसालाया जेबो जाखाया नालाय दालि आरो बेखौ जागोन नालाय ओमफ्राय ओरैहाय नै खारौ खान्दाय बिबार एवखांबाय आङो खारै एसे होदों आरोना ओरैनो दोनसै सानदोंमोन खिन्थु खारै एसे होनानै बाथोन खालामबाय नै थास' बारनि लोगो आरोना हा होमबा साननानै नायदो सुनाफोर एवनांगौ लागायानो बेसेबां एभेलेबेल मिरामिस पियर मिरामिस आरोना माने ना बेदर गैया जाखायाबो नालाय माया ओंखायनो एकदम एफा ओंख्रिफ्रा मोनबेसे जाखो दालि थास' बिबार मैद्रु कबि खारौ खान्दाय मोनबा जाबाय ओंख्रियानो मा होनना बुंबावनो आरो ओंखामजों 6था दा फटाफट फोमोननानै लागोनसै आङो थान्दायाव होननानै नोंथांमोना एसे हमनो हाखादों आसलि ब्लगसा बेसो ओमफ्राय दा आंनि संनाय खावनाय हालोदखौसो एसे नोंथांमोनजों देखायग्रोदों दुगैखां लोबखां स्टानाव सहैगोन आरोना थ' फोमोननानै लाग्रोनोसै फटाफटनो थास' बारा बिदि सिम्पोल गोथाव जागोन ना जायाथाय माने ना बेदरफोरबासो एसे गोथाव जायो नालाय जेसेखि ना गोरान दाउ बयलार अमा बेदर दा ओरैनो सिम्पोल आरोना मैथाजोंनो ओमफ्राय रागा जोंबा एसे खारैबो होनो हागौ आङो थ' लागावग्रोनोसै दुगैखां लोबखां थांसै एसे बाहागिनावहाय आरोना येस सोनाबर गालि मोनाव आरोना थ' गालि मोना दिनैहाय न' गोदानाव हाबगोन आं आगोलावबो फोरमायखादोंमोन जोंनिनो बाहागि बिजावजालिनि फिसाफोर जाहैबाय आरोना गालिखौ जोंहा बियादै जायो र' साथा हमदार' जादोंहाय जया खुलिदोथ' साथाल'बोले साथामजों थांगोन जोङो माया ओमफ्राय गावसिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बेंकआवसो थांदों आरोना ओंखाम एसे जानानै थांबाय लादोथ' माबा थांनानै फैनोसै ओमफ्राय आरो पटकरिया सोरबा साननोबो हागौ सोर गालि होननानैहाय थ' bodosister इउटुब चेनेलखौ मिथिखायोना बांसिनानो बारा भिडिअ एक्टिभ थाला बिसोरो गालियाबो दा न'आव थाफैथ'नाय जाबाय आरो बिब'आबो हाबा जाबाय सानैजों भिडिअ बानायबाय थायोमोन जेब्लानाखि बिसोर ज' थायोमोन कबिता गालि आरोना जों ओरैनो गालि होनना बुङो बेनो थ' इन्डिया गेटआबो अबाव नांथालायखो आं नालाय सान्दुंथार फै सान्दुंखौबो गिबावलायो आंनि फिसाया आरोना
खाथिसो नै बे जोंनि ओमफ्राय न'खरनै बारबानो गालिमोनि मोनबाय आरोना आगोलाव बैजों गोथौजों एसे हाबनांगौमोन हाब्रु गानांगौमोन एसे दा हाब्रु गानांनाय नंला थुदो भिडिअ लाथावथावबा लानोसै सुनाफोर लानो हायाबा आङो मानसिफोर दङबा बारा लानो हाया नालाय साइडे एसे लानोसै गालिखौबो ब्लग्सआव लाबोया जि गोबाव जाबाय आं ब्लग्स बानायैया गालिजोंबो आरोना ओंखायनो मौका मिलायबा टाइम मिलायबा एसे लानोसै दहायनिफ्राय खामानिसो मदद हैनांगौमोन आंबो एकदम ओंखारलांनोनो हायाखिसैना एसे एनै माल बुस्थु रोगानाय जगार खालामनायफ्राव रेडिसो खालामनायफ्राव आंबो थाफानो सानदोंमोन सोलाबासैनो दासो स्रायसो आरोना ओइ नै उखुन्दै खुगासिनो दङ दासो आवाथि सावदों खोमा मैयाहाय न' गोजामाव सावगारबायनो ओमफ्राय दिनै न' गोदानाव बै उखुन्दै गनायानो सोनाबार ओइ आरोना डाइरेक्ट दंखलाव फैबाय आङो खारेन्टआ फलखरिया फैनानै थाबायना दैया नै दै बारा जानानै थानोसैमोन ओइखौ फर्टि खालामसै आं थुरुथ' मानो फैफाखो सिंथिंसो डाइरेक्ट हाबफैबाय सनाफोर आङो ओइथिं गोथौथिंमोन आरो न'आ एसे दा इथिंजाय जाबाय आवाथि सावगासिनो दंथ' दै गांखाब लाथारो बेयाव फैबाय होनबाथाय र' आब'मोननि ओंखाम संग्रा गोदानाव गिलास नागिरहैनो ओरैबादि सान्दुं हालोद खाराब जाजोब्बाय मानसिफ्रा खुलुमदो नन्दि न' गोदानाव थानांगौना गोबावनो खुलुमदो नन्दियानो बांसिन गोबाव थानो मोनगोन आरो नोंहाबो मोनदों मा सान्दुं बाप रे बाप फिथा हासोथ'वाखै आखाइ खबनांगौ जोंहा दे फिथा हासुदोंमोन आरो आं ओरैसो थालायबावगोन ब्राह्मणर आज गालियापाड़ा ब्रह्म सम्प्रदायर ग्रामीण निवासी इंद्रमोहन ब्रह्मर आपनारे नानादि हातु अग्रिर दारा स बासगृहर नवनिर्माणर गृह प्रवेशर द्वार मुकलिर हे पुनः परम ब्रह्म आज আপনাকে যজ্ঞাহুতি ও স্বগৃহর দ্বার মুকলি করার সর্বমঙ্গল বিধান উপলক্ষে জয় শান্তি হারে ওম শান্তি आखाइ खबदो आं आखाइ गैला आइ मा आखाइ खबदो आखाइ खबनांगौ ना सना नै आयंआ ओमफ्राय आयंआ आरोना बिबाय आंबो न' गोदानाव हाबनोनो मोनफेराखै आंबो मालाबाबो न' गोदानाव हाबनो मोनफेराखै न' गोदानाव हाबनो मोनफेराखै आंबो मालाबाबो दुवार मुखुलिबो नुफेराखै आङो बेखायनोथ' बिमा बिफानावबो मोजां मथन हाबनो मोनाखै फिसायनावबो हाबफैनो मोनाखै आंबो हाबखान्दा गोजा हानि न'आव हाबनाय गोदो दिनै आदामनावसो गोगोम मेम'रि लानोसै मा दे देनां साजायबा कबिता गालिया अन्थर लाबोगोन र' दा साजायथ'वाखै बारा अन्थराव हाबलायला फालें बिसना आहा अन्थराव हाबलायला बालायसै आराम लानोसै जाजोब्बाय गोजौखौ देखायथ'वा सिलिं नांबावगौ माखासे सिलिं गोनांखौ देखायनोसै आब' लासै जालांगोन अथ' हेभि जाखाबायना नन्दिया जा उन्दुसिगोन नोङो न' गोदानाव ना नन्दि जोबथारनाया जोंहा खिन्थु किटसेना एसे गरम जागोन दे माबाना किटसेना गाहायना किटसेना एसे गरम जागोन अरजाया सारबाय नै किटसेन गरमथार ना नन्दि नो भिडिअ 2 मिनिट 3 मिनिट जाबाय आखाइ मोननै भिडिअ आरो मा दानो थांबाय दानिसो दङ नै दै लोमलालायनाय ओमफ्राय ओरै आरोना दा दानि गारिया नैबाय थागोन आरो एकदम ओमफ्राय नैबे माइरं दैरं दोनग्रा मालाय पकेट रुम आरो स्टर रुम
नैबे बाथाय जोंहा सिलिं गोनाङा आरो माथो सोर थागोन सिलिं गोनाङा कबिता आंनि पापा थागोन फारि फारि जालांगोन गासिबो एकदम बे नोंनि आयै नोंनाबो हेभिखौनो लाखाथारबाय माथो हाबबानो नन्दिनि बिसिनायावसो आराम ना नन्दि दे जाबाय सोनाफोर नो आब'नो मबाइल लांदो किटसेना आरोना एसे खामानि मावफानोसै आं गेस आरि लाबोआखै न' गोजाननिफ्राय लायफानोसै प्रसादखौल' दोनफैग्रोबाय सनाफोर एसे मावफानोसै र' गरमथार बिरादनो थिग थाक साहा जानो मोनफैदों साहा जानोसै सनाफोर गेसखौ गुबुबागा लाबोबाय आयै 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 जोंनि बिसोरो ज' जाजाय ज' पाप न' गोजाननि प्रसाद जाग्राफ्रा दे मासुला मासुलि गोजा मालिका जि मेंबायहाय सिबाय उनाव खानाया फोरला फोथाब थांनोसै फैदो मा गाइखेर दाखाबो जाबाय गोदि मोदि आरोना आङो फैदो ओंखाम उदै बुंलायलायबाय ओंखाम उखैलायनाय नंला आरोना थांलागैयाव मोखांखौ एसे लालांसै आरोना नै हाबजेननाया बिदि जाहैबाय आरो स्टार्टिंआ सुन्दरनो लुनानै लाखाबाय मालाय थ' थांसै थ' लामाया आयै फिसा साथायाबो गावसो लागोनबा ओइ आयंमोना गेटआ डाबलसो बेबो खेवजायोब्रा मावनो ओरै खेवजायोमोन दे नांला दे बिमा फिसा खम्फुनि बारसै फिउनो थ'दो थांसै थ'दो फैदो जालाहाय आंनो फिसाया थ' ओइ थांबाथाय जोंनिखौ मोनबाय ओमफ्राय थारमाने सनाफोर दिनै आवाथि सावबाय नालाय बिदिनो साहा मिसि बिदि जाहोग्रोबाय आरोना फिथा हास'नाय समाव गोथारनो पार्टिया दङ आरोना नेक्स्ट दिनासो माने गाबोनसो पार्टिया गामिनि बिदिनो जाहोगोन खोमा लेंनानै ओमफ्राय आलासि दुमसि फैगोन बिदि आरोना सार्स होदोंमोन आं नै बिसिनावनो ओमफ्राय मेला खामानि दंबावो आरोना लांदां फादाङैनो जायखिजाया थाग्रोनोसै लग्न दं जगन हाबग्रोबाय आरोना थ'दो सिलिं आरि वेरिं आरि दंबावो बुस्थु आरि रोगानांगौ ट्राकजों रोगालायनांला आरोना खाथि खानालाय दा गोसोबायदि रोगादो मा आनसिया न'आव थांग्रोबाय फैदो आं आनसिखौ थिनहरग्रोदोंना आं एसे खामानि मावदोंमोन आयं मोनाव फैदो आनसिया न'आव दं ओंखाम जाहैबाय खोमा मालाय फैदो आनसिनि चोमचे ओइलाय न'आव दं ओइलाय न'आव दं फै सारलासोहाय औ न'आव दं फैदो बार स्रो बारदोंहाय गरमनि गेजेरावबाबो भगबान नानि ओरै फै मालाबानो 2टा जालायबाय आरोना पात्ताखौनो मोनाखै आङो मबाइलखौ बेसेबां चार्ज होनानै टाइमाथ' नायाखिसैना आरो माइआबो दाबो सफैयाखै अबेसे माइआ ओंखाम जानानै थांखादों सानसुआवसो थांखादों बेखिनिया जाहैबाय आंना ब्लगसा दिनै गालिमोननि न' गोदानखौनो एसे टुर लाबोनाय जाहैबाय एलु इला नङाबाबो एसे सा साज्रांबाबो आरोना थाखि थुखि फिथा हास'नायखौ मोननानै गोजोननाय मोनदों दसनाफोर नंमारगौ फौजि बिथां न'बाबो आङो फिथा हास'नायखौ नुफेराखै हास'वाखैमोनथाय बिस्राबो सोंस्रावबाय आङो ओमफ्राय हरैबाबोथ' आं नुवाखिसै आइमोननि न'आव हाबनाय समाव आङो दङमोन राजा उन्दै ना मामोनथाय बे दा आइमोन थानाय न'आ आरोना थाबाबो फिथा थिथा हास'लायासैमोन नामाथाय आदामोनबो रावबो गैयामोन फंबायबो गैयामोन आइ बाबा बाबुजों आंजोंल'मोन खोमाहाय मानसिफ्रानो फोथिया सोरबा हस्टेलाव सोरबा साख्रियाव बिदि गोजासो मोनदां आरोना बिदिनो हाबनानै थादों माने बिदि गोदान गायसनबाय थानाय नंखायामोन जोंना हजों बिजनिना बेयावनो गोजौआव बानायग्रोबाय ओमफ्राय साथाय बेरा लुनानै थाग्रोबाय ओमफ्राय उनावहाय सिमेन्ट होलांबाय बिदिखासो आरोना थ' फिथा हास'नायखौ नुफेराखैहाय आङो दिनैसो कबिता गालि मोनावसो फार्स्ट आरोना बेवाइ मोनावहाय ओमफ्राय आं बेवाइबाबो आदासो होनना बुंखायो आदा होनबाथाय एकदम गावनि आंगोसिन बायदि मोनो आङो दा जोंनाफोर दा ब्लगसखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो ओंखामाथ' उखैयाखै थाबाबो एसे थुमनांसिगोन समायावहाय जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच